प्रमोद बर डांगरियाक गादीर परा नुमाबय लागिब आरो प्रमोद बर डांगरियाक गादीर परा नुमुवार कारणे जों इउपिपिएल सरकारा फैयोब्ला जोङो साफ्रोमबो गरिब गन्द्रा दुखिया हावरियाफोरखौ बिथांमोना बेखौसो हिसाब होनांसिगोन जोंनो मानो बर' जातिखौ थगायखो बिटिसिनि पावारानो जोब्बाय बिसोरना 5 बोसोरानो गैला प्रमोद बर डांगरियाक गादीर परा नुमाबय लागिब आरो प्रमोद बर डांगरियाक गादीर परा नुमुवार कारणे जी पन्था हातत लब लागे आमी সেই পন্থায় হাতত লম তার কারণ प्रमोद बर डांगरियार दुटा एमपीए ওয়াকাফ বিলক সমর্থন করি মুসলমানৰ বিপক্ষত ভোট দিছে আৰু ইয়াৰ কাৰণে মুসলমান সকলক মই কৈছো प्रमोद बर डांगरियाक গাদীৰ পৰা নুমাবই লাগিব আৰু प्रमोद बर डांगरियाक গাদীৰ পৰা নুমাবৰ কাৰণে जी पन्था हातत लब लागे आमी সেই পন্থায় हातत लम चाहे বিজেপিয়ে হক चाहे ইউপিপিএল হক কোনো মুসলমানে ইউপিপিএল को भोट দিব নালাগে বিজেপি को भोट দিব নালাগে तार कारण ইউপিপিএল আৰু বিজেপিয়ে मुसलमान সকলক মানে পঙ্গু বনাই আছে মুসলমানক মই অনুৰোধ জনাইছো বিজেপি আৰু ইউপিপিএল ৰ পৰা আপোনালোকে দূৰত থাকক তো গাইস আজিৰ ভিডিওটি এখিনিয়ে ইউপিপিএল सरकारा फैयिनि सिगां जों इउपिपिएल सरकारा फैयोब्ला जोङो साफ्रोमबो गरिब गन्द्रा दुखिया हावरियाफोरखौ जोङो रावखौबो दुखियायै दोननाय नङा जोङो मैगं फानग्राफोरनि थाखाय मोनसे सुबिदा होगोन अमा फिनाय दाउ फिनाय माबा मोनसे ना सारनानै जाग्राफोरनो जों थाखा फैसा होगोन होननानै बिसोरो बेबायदि थिरांथा लादोंमोन जाय बिमाया जिगो जौ सेरेब फाननानै जादोंमोन दिनैसिमबो मानो जानो गोनां जादों इउपिपिएल दोलोआ दिनै मानो बै हाग्रानि मैगं दिंखिया मैगं थास' मैगं फाननानै दिनैसिमबो बिमाया मानो जानो गोनां जादों जोंनिया हारसिङैनो मोनसे रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बियो बेसेबांबा गोजौ दिनै मुलुगनि गिदिर गिदिर स्कलारफोरा बुंदों नोंसोर बेसेबांबा गिदिर बुद्धिनि खामानि मावबाय नाथाय बिसिनि बुंनाया मोनसेबो जायाखै बयलार बेनिखायनो दिनै जोंनि निसिमानि जानानै जोङो दिनैहाय गोबां बिसिनि जिबायदि खोथा बुंदोंमोन बे खोथा बुंनायनि सायाव जोङो दिनैहाय साननानै नायनानै मोनबाय मोनसेबो बिसोरो मावनो हायाखै दा बे हिसाबैनो जोंनि मानसिफ्रा जेसेबांनाखि बिसिनियाव थांदोंमोन इउपिपिएलआव बिजेपिआव बेबायदि थांनाय मानसिफोरखौबो दिनैहाय जोंनि सिगाङाव बिसोरो खोथा होफिनदों जोङो फैनायनिफ्रायनो 5 बोसोर जाबाय दिनै जों जेबो मोनाखै बेनिखायनो जोङो बिपिएफ सरकारजोंनो थांफिनगोन आरो बिपिएफ सरकारखौनो जोङो गनायनानै लागोन हाग्रामा सारखौनो जोङो सिफ खालामगोन होननानैहाय जोंनावहाय बिथाङा प्रमोद बरा जेबो होनो हायाखै जि जादों जोंनि बे पर्बत जरायाव हाग्रामा सारनि दैदेननाय बिपिएफ सरकाराव जादों जों बेखौ उदाहरन हिसाबै होनो हायो दाबो जोंहा मोजां गंसे जोंखौ जायखौ जों सानफेराखैमोन सिमाङावबो बेवहाय जों मोनसे साब डिभिजन मोनदों सिभिल साब डिभिजन मोनदों जों बाहाय जोंहा एसडिअबो थायो आरो 40टा डिपार्टमेन्टनि बाय साब डिभिजनाल अफिसारफोर मोननो हादों बाय जिखुनु खामानिखौनो जों बाहाय खामानि मावनो हायो दा बे हिसाबै गोदान नायदों दे पर्बत जरा हिसाबै ना मोनसे मेडिकेल कलेज हरदों जोंनो ना मोनसे पाब्लिक लाइब्रेरि हरदों ना मोनसे थाना हरदों जोंनो बेखौनो जों बुंनो हायो बासबारियाव मोनसे थाना हरदों नामा जेबोथ' हराखै मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो बिथांमोना नै दिनै बासबारियाव मोनसे पलिटेकनिक इन्स्टिटिउसन गायसनना गालांदों हयथ' आंहा बिनि सायाव आं डाउट दं जे बेबो जानाय नङा रेल फेक्टरिनि खोथा बुंदों बिथांमोना जानाय नङा दिनै जोङो इउथ टीम जानानै सारा बिटिसि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जों गिदिंगासिनो दं जों 26टा माने ब्लकआव गिदिंखांबाय जों बे हिसाबै नायबाय जे बिथांमोना मोनसे बबेबा जायगायाव एनआईटी नेशनेल इन्स्टिट्यूट अफ टेक्न'लजि गायसननो नागिरदोंमोन महायबा अभारफ्लाइ होनो नागिरदोंमोननो बबेबा डिस्ट्रिक्टआव आरो मा होनो अर्गेनिक इउनिभार्सिटि मेडिकेल कलेज माहायबो गायसननो जोंथ' जेरावबो नुवाखै उदालगुरियाव गिदिंबाय जों समस्ति गिदिंदों बाक्सायाव गिदिंदों मोनसेबोथ' नुबोआखैसै बिथांमोना जेबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै जार फलते पाब्लिकआ बिसोरनि सायाव फैद गैला आरो मोनसे खोथाया जाहैबाय जे बिथांमोनहा इयुन फैगोनाव जेबो खामानि मावनो हाया आं बिथांनि मोनसे खोथाखौसो सब समय गोसोखांबाय थायो फारसेथिं आं बेखौ बुंनो सानो बिथाङा सब समय 17 बोसोर होनबाय थादोंमोन 17 बोसोराव हाग्रामा महिलाया जेबो खामानि मावनो हायाखै खिन्थु 17 बोसोराव जेबो खामानि मावनो हायाखै होननाया मोनसे रिएक्शन उल्टासो जादों खारन पाब्लिकआ बिसास जायाखै बिसोरखौ मिनिदोंसो नङा होमबा दानानो जालायबाय सान्थि
गावनासो बिटिआर सान्थिनो गावनो नांलायबाय हाग्रामा साननि 2003 निफ्राय गावनो नांलायदों थाइर जलायदों सोरखौबा माबा खालामदों नङा होमबा बिसोरनि थाखायनोथ' मा इनकाउन्टार सिन्थाय जालायदों बर' गथ'फ्रा नङा होमबा बिनि थाखाय दिनै बिथांमोना सान्थि जाबाय दानाथ' बेखौबोथ' एक्सेप्ट खालामजायाखै दिनै फैयै माने बिटिसि नि पावारानो जोब्बाय बिसोरना 5 बोसोरानो गैला मासावनो जोब्बाय आरो मा खामानि मावगोन बिथांमोननिफ्राय जेबो आसा खालामनांगौ जोंहा गैला आरो रायजो राजाफोरखौ आं मोनसे गिदिर खोथा खावलायनो सानदों नोंथांमोनहा जे बिथांमोननि मावनाय दांनायखौ जोंनो मानो नांगौमोन नैबेसो प्रश्नआ फैयो गिदिर खोथाया बिथांमोननि मावनाय दांनायखौ जोंनो मानो नांगौ बिथांमोना जिहेतु बिटिआर सुक्तिखौनो मिसा सुक्ति जे सुक्तिया ग्रहणयोग्य सुक्ति नङा बे सुक्तियानो बिथांमोना गोरोन्थिखा नङा होमबा बेजोंहाय जोंनि किसुमान जे जोंनि बिटिसिआव मोनबोनाय पावारा काट जादोंसो होमबा बिसोरनि मावनाय दांनायखौ मानो नांगौमोन जोंनो बिथांमोना बेखौसो हिसाब होनांसिगोन जोंनो मानो बर' जातिखौ थगायखो बेसो मेन उद्देश्यमोन नङा होमबा बेखौसो जों सोंनांगौ प्रमद बर'नाव जे बिथांमोनहा मानो बर' जातिखौ मानोना थगायनानै मिसा सुक्ति खालामनानै लाबोखो आरो सुक्तिया जुदि मोजांथारमोनबा दिनै 5 बोसोर जोबनायनि उनाव एनडिएफबिआ आलादायै मोनसे मानो गोदान पार्टि दानांगौ जानानै फैखो बेहायबो प्रश्न फैयो नङा होमबा जार फलते हमनो हाबाय बिथांमोनहा मोजां सुक्ति खालामाखै आरो बिथांमोनहा मावनो हायाखै बास बे खोथाखौ बुंबाय आं रायजो थेंक इउ